हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि दावहारुगियारि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। लोगोसे नोंथांमोननो आं मोनसे बिराद मोजां भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना बुजिनानै ला जाय बिथांमोना इउट्युबार बा बर' इउट्युबारफोर बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ लाना फैदों। बे भिडिअआ जोबोरै मोजां आरो नोंथांमोना नायनानै बेखौ बुजिनो हागोन आरो। मानो होनना बुङोबा जों जेब्ला भिडिअआव आपल'ड खालामो, भिडिअ आपल'ड खालामनाय समाव नोंथांमोननि भिडिअनि कन्टेन्ट बा नोंथांमोना कन्टेन्ट लिरगोन जेनेबा आसामाव दैबाना जादोंबा जोंनि आसाम हादराव दैबाना जादों नङाबा क'क्राझाराव दैबाना जादों बा क'क्राझाराव दैबाना जादों बेबायदि लिरनायनि गाहायाव सि लिरनाय थायो आरो सि बै सि लिरनाया मा बुस्थु नोंथांमोना आं बेखौ गुवारै फोरमायनानै होनो नागिरदों। मानो होनना बुङोबा सोरनिबा कन्टेन्ट जेब्ला लिरखाङो बिनि उनाव सि फैना होयो आरो बे नोंथांमोननि कन्टेन्टनि गाहायाव गोबां मानसियानो सानो बियो आंनिया मा कपिराइट फैबाय नामा, कपिराइट क्लेम फैबाय नामा, सिआ कपिराइट क्लेम नामा बेबायदि सानो आरो। दा आं नोंथांमोना बेखौ बुंनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो जाबाय। दा बे सि फैनायनि जाहोना जाबाय नोंथांमोननि कन्टेन्टआव जेब्ला गाहायाव सि फैयो बियो खुनु कपिराइट क्लेम नङा, कपिराइट स्ट्राइक नङा। बियो जाहैबाय ओरैबायदिसो नोंथाङा जेब्ला मोनसे भिडिअ बानायो, बे भिडिअ बानायनाया नोंथाङा जेब्ला साबटाइटेल होयो, जेरै गोबां इंलिसफोरनि जेरै गाना हिन्दीयाव ओमफ्राय इंलिसनि साबटाइटेल दङ, जेरै जोंनि माखासे बर' एलबामफ्राबो बर' एलबामाव इंलिसनि साबटाइटेल होफायो। बैफोर समाव माब्लाबा माने बेबायदि साबटाइटेल होनाय जायोब्ला बेबायदि सिआ फैयो आरो। बेयो जेबो गिनांगौ नङा। नोंथांमोना साबटाइटेलनि थाखाय बेबायदि सि होनाय माबाया फैयो। नोंथांमोना माने बेखौ गिनो नाङा, जेबो नङा बियो। नोंथांमोननि कन्टेन्ट लिरनायनि गाहायाव जुदि सि फैदोंबा आं बेखिनिखौ बुंबाय आरो नोंथांमोना गिनो नाङा, जेबो साननो नाङा। बियो मोनसे नोंथाङा जेब्ला साबटाइटेल होयो बा नोंथाङा लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनानै बै मोनसे थुयोबा लेंगुवेज सेलेक्ट खालामनानै दोनदोंब्ला बेबायदि फैयो आरो, बेखौ गिनो नाङा। गोबां जेनेबा बुहुमावनो गोबां राव दं, भाषा दं। बैफोर भाषाखौ जेनेबा जोङो मोनथिनो थाखाय इंलिस लेंगुवेजखौ नांगौ जायो। बेखिनि थाखाय माखासे साबटाइटेल होफानांगौ गोनां जायो आरो। बैफोरबायदि साबटाइटेल होनाय समाव माने बे नोंथांनि कन्टेन्टनि गाहायाव सिआ फैयो आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिबाय जानो हागौ। बुजिबायबा नोंथांमोना लाइक खालामना होदो।